दा ट्रेक्टरनि केलेंकारि दाख्लै खौरां बिजोङाव ओंखारलायबाय थादों दा बेखौ इनकुवारि खालामनांगौ जेसेबां ट्रेक्टर होनो होन्दोंमोन बेसे ट्रेक्टर होदोंना होआखै ट्रेक्टरखौ जायफोरबायदि बेनिफिसियारिनो होनो होन्दोंमोन बेनो होआलासिनो सोरबा गारि मटर थाखाजोबनायनिसो होदों नामा बे इनकुवारिया खालामोब्ला अब्ला लोगो लोगो बिनि सायाव नों जिखि एक्सन लाया दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा ट्रेक्टरनि केलेंकारिनि सायाव दिनै आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि स्पिकार बिस्वजित दैमारी सारा रोखा रोखा बाथ्रा बुंदों जे इउपिपिएलनि हेंथायै आरो मानाव गेदेर प्रमद बर' सारनि हेंथायै मा बाथ्रा बुंखो जोंहा बिस्वजित दैमारी सारा नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौबो फुल आपडेट नुलांनो मोनगोन अब्ला रायजोफोर जोंहा बिस्वजित दैमारी सारा फंसे बाथ्रा बुंदों जे इउपिपिएल सरकारा बा थामहिनबा ट्रेक्टर पार्टिया जे ट्रेक्टर राननायनि बाथ्रा बुंदोंमोन आरो बे ट्रेक्टरखौहाय जायफोर मोननांगौ नखरफोर बिथांमोननो होआलासिनो जायफोरा गारि मटर दंखायो बिथांमोननोसो होदों नामा बेखौ इनकुवारि खालामनांगौ होननानै दिनै मानाव गेदेर बिस्वजित दैमारी सारा रोखा रोखा बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोनदों अब्ला रायजोफोर आंनि टपिकखौ आं खालामाजासे जोंहा मानाव गेदेर बिस्वजित दैमारी सारनि बिबुंथिखौ आङो स्क्रिनाव होबाय नोंथांमोना नायलांदो बा खोनासंलांदो नङा आलादा रायजोआ जेबो नङा आंनि मथेब्ला आरो बड'लेण्डआ आलादा रायजो जानो थांगासिनो दङ गुगा खाजोबथारबाय एसेल' नांथानानै दं दिनै बे बड'लेण्डआव जोङो माने आयेन दानो हानायनि थाखाय जोंनो आयेन आफाद होदों 6 शेड्युलाव कार्बि आंलं आरो डिमा हासावआव आयेन आफाद गैया नाथाय बड'लेण्डआव आयेन आफाद होदों कार्बि आंलं आरो डिमा हासावआव जोंनि बायदि 7थि शेड्युलनि गेजेरजों रायजोनो होनाय जिथु गोहो गुबुन गुबुन डिपार्टमेन्टआव गाव गावनो आयेन खान्थि बानायनानै गावनो थांखि लानानै गावनो थाखा फैसा बेवहाय मा नांगौ बेखौ थि खालामनानै बाहायनो हानाय गोहोखौ बड'लेण्डनो होदों नाथाय कार्बि आंलं आरो डिमा हासावनाव गैया दा ओंखायनो बे मोनसे रायजो बायदि बड'लेण्डआ बड'लेण्डनि डिपार्टमेन्टखौ खुनु आसाम सरकारनिफ्राय सालायहरनो हाया बड'लेण्डआ गावनो कन्ट्रल खालामजोबगोन दाथ' डिसिखौबो एसपिखौबो बड'लेण्डआव हरबाय आरोखि पार्सेलि आयेन आब्रुथिनि सायावबो एसपिखौ लेंहरनानै रायज्लायनो हायो थोननो हायो बोसोन होनो हायो आरोखि एडभाइस होनो हायो डिसिफ्राबो आयेन माने आयेन आब्रुथिनि सायावल' रायजो सरकारजोंसो खाथि सोमोन्दो थागोन नाथाय जोंजोंबो थागोन बिनि अनगा गासैनि बेलायाव डिसिआ माने जोंनि थाखायनो खामानि मावनांगोन बड'लेण्डनि आरो डिसिनि सायाव जों रिपर्ट होनो हायो आरो जोंनि रिपर्टआ जुदि मोजां जायाबा बे प्रमसनखौ मोननाय नङा उनाव बेबायदि गोहो बड'लेण्डनो होदों दा आसाम गभर्नमेन्टआ जोंनि सायाव जेबो खामानियावनो आखाइबो होनो हाया आरो बिसोरो माबा मोनसे माने बुंनोबो हाया आरो दा जोङो एडुकेसननिफ्राय लानानै एग्रिकालचार पिडब्लिउडि हेल्थ जेसेबां डिपार्टमेन्ट दं मात्र जोंहा मोननैल' डिपार्टमेन्ट एसे माबा जानानै दङ मा होनो कनकारेन्स लिस्ट बायदि आरोखि जेरै माने वाटार रिसोर्स डिपार्टमेन्टआव हाइलि टेक्निकेला स्टेटनि आरो हाइलि टेक्निकेल नङाब्ला बे बिटिसिनि आरोखि दा बेवहाय जोङो बिटिसिआ मोनसे माने रुल बानायनानै लानो हायो जे जों बबेसिमखौ जोङो स्टेटआ माने माबाया काउन्सिला बिबान लागोन आरो बबेसिमखौ जों स्टेट गभर्नमेन्टनो हगारगोन बा स्टेट गभर्नमेन्टजोंबो मोननैजों मोनसे आयेनजों दानो हायो आरोखि कनकारेन्स लिस्ट स्टेटआ बबेसिम मावगोन आरो माने काउन्सिला जोंनि बड'लेण्डआ बबे लेभेलसिम मावगोन ओमफ्राय मोनसेया जाबाय एरिगेसन मेजरा जाहैबाय स्टेटनि आरो मिडियामनिफ्राय लानानै माइनरसिम बे बड'लेण्डनि गतिके मेजरा माखौ होनगोन आरो मिडियामा माखौ होनगोन बेखौ जों मोनसे लेजिस्लेसन खालामनांगौ आरोखि आरो बे कनकारेन्स टाइप जानांगौ आरो सेन्ट्रेल स्टेटआ जेरै जायो बेबायदिनो जोंनाबो काउन्सिलारि एसेम्ब्लिया जानांगौ बेफोर गासिबो थाल्ला जाखाजोब्बाय दा थाल्ला जाखाजोब्बाय नालाय मोनसे समाव बड'लेण्डनि मानसिफ्रा एबा बर'फ्रा बिनांला आसाम सरकारासो होनसिगोन जे बड'लेण्डखौ जोंनो दायथ' होनो नांला खारन बड'लेण्डआ गावसोरनो आयेन दायो गावसोरनो स्किम लायो गावसोरनो खामानि मावो दा बेखौ इनकुवारिबो होनो हाया आसाम गभर्नमेन्टआ बड'लेण्डनि माबायाव खिन्थु आसाम गभर्नमेन्टनि स्किमा बेयाव इनकुवारि होनो हागोन सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिबा सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ इनकुवारि होनो हागोन खिन्थु बड'लेण्डआ गावनि आयेन खान्थिनि गेजेरजों गावनि बाजेटनि फैसाजों जायखिजाया खामानि मावोब्ला बिनि इनकुवारिनि बिबाना बड'लेण्ड सरकारनि आसाम सरकारनि नङा
ओंखायनो बड'लेण्डखौ जेबोखौनो खामहरनो हायाब्ला बड'लेण्डनि थाखाय मानो सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों रायजाबाय थानो ओंखायनो मोनसे समाव बुंगोन जे बड'लेण्डआ आलादा जानायाव जोंहा आपत्ति गैला नाथाय बड'लेण्डखौथ' जों मोजाङै सालायनांगोन बड'लेण्डनि जिथु खुंथाय गोहो बेखौथ' जों मोजाङै बाहायनांगोन रायजो बायदि जोङो सालायनांगोन दा रायजो बायदि सालायनो हाब्लानो बे रायजो खासै दा बड'लेण्डनि चिफ इएमफ्रा मन्त्रि आरो चिफ मिनिस्टार बायदि खिन्थु गावखौनो साननानैबोथ' लानांगोन आरो बेबायदि मोनसे माबायाव थानाय मावनांगोन दा जोङो सोरबा कमप्लेन होयोबा जों नेबाय थानो नाङा बड'लेण्डआव जादोंब्ला लोगो लोगो जोङो रिपर्ट लानांगौ इनकुवारि खालामहोनांगौ दा दाख्लै जेनेबा लेखा साप्लाइनि जादों बे लेखा साप्लाइनि जानायखौ लोगो लोगो इनकुवारि होनानै बे इनकुवारिनिफ्राय दासिम सोर गोरोन्थि मावबारदों बे रिपर्टआ ओंखारनांसिगौ आरो दाय मावदोंबा एक्सन साजाखौ होनांसिगौ दा बिटिसि गभर्नमेन्टआ साजा होदावबासो सासपेन्ड खालामदावबासो सोरखौबा अफिसारफ्रा गिगोन ना गिया दा बे खामानिखौ मावनो हानाय गोहो बड'लेण्ड सरकारहा दङ दा ट्रेक्टरनि केलेंकारि दाख्लै खौरां बिजोङाव ओंखारलायबाय थादों दा बेखौ इनकुवारि खालामनांगौ जे बेबायदि ट्रेक्टरनि माबा जादों नामा जादोंब्ला मा जादों माने बियो रेटफ्रा थिग नंगौना नङा जेसेबां ट्रेक्टर होनो होन्दोंमोन बेसे ट्रेक्टर होदोंना होआखै ट्रेक्टरखौ जायफोरबायदि बेनिफिसियारिनो होनो होन्दोंमोन बेनो होआलासिनो सोरबा गारि मटर थाखाजोबनायनिसो होदों नामा बे इनकुवारिया खालामोब्ला अब्ला लोगो लोगो बिनि सायाव नों जिखि एक्सन लाया थिकादारनि सायाव लायो ना नोंनि अफिसार जाय बेखौ रिसिभ खालामदों माने नंखाय बुस्थुफोरखौनो बिनि सायाव लायो बे साजाखौ नों होनो हागोन बेवहाय आसाम गभर्नमेन्टआ दा इनकुवारि खालामा नोंनिखौ मानो बे नोंनिसो साबजेक्ट नोंहानो आयेन दानो हायो नोंहानो नेम बानायनो हायो आरो बे नेमखौ सिफायदोंबा बिनि सायाव एक्सन लानो हायो ओंखायनो बड'लेण्डआ रायजो बायदि इउनियन टेरिटरि बायदि इउनियन टेरिटरियाबो बड'लेण्ड बायदि बेखौ मात्र हम मिनिस्ट्रिया मनिटर खालामो आरो बड'लेण्डखौ जोंना स्टेट गभर्नमेन्टआ मनिटर खालामो बिस्राबो हम पावार गैया जोंहाबो हम पावार गैया फाइनेन्सियेल पावार बिस्राबो जोंनि बायदि जोंहाबो जों फाइनेन्सियेल पावार जोंहा दङ दा खालि जोंहा गोदान माबा मोनसेयाव रेकारिं एक्सपेन्डिचार माने जुगे जुगे दरमाहाफोर बायदि बोसोरफ्रोमबो होबाय थानांगौब्ला बेबायदि जों माबाफोर खरसा खालामनो नागिरदोंबा स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय फाइनेन्सियेल अब्ला मानाव गेदेर रायजो राजा लोगो नोंथांमोना थारैनो खोनाखाबाय नुखाबाय आरो मोनथिखाबाय दिनै इउपिपिएलनि हेंथायै थामहिनबा प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकारनि हेंथायै दिनै मानाव गेदेर बिस्वजित दैमारी सारा मा बाथ्रा बुंगोन नोंथांमोना नुलांखाबाय नङा होनब्ला दिनै ट्रेक्टरनि केलेंकारि आरो बड'लेण्ड सरकारा गावनि गोहोखौ मावफुंनो हायैनि बागै दिनै बिस्वजित दैमारी सारा बाथ्राखौ बुंदों नङा होनब्ला रायजोफोर दिनै बड'लेण्ड सरकारनि आखायावनो गासैबो गोहोआ दङ बे गोहोआ आसाम सरकारनियाव गैलिया जे बिटिसिआव थानाय रायजो राजाफोरनि थाखाय आरो बड'लेण्ड सरकार बा थामहिनबा इउपिपिएलनि आखायावनो गासैबो गोहोआ दं होननानै दिनै मानाव गेदेर बिस्वजित दैमारी सारा रोखा रोखा बाथ्रा बुंदों नाथाय गोहो मोनसेयावबो दिनै इउपिपिएल सरकारा बा मानाव गेदेर प्रमद बर' सारा दिनै जों रायजो राजाफोरनि थाखाय जेबो मोनसेबो मोजां खामानि मावनो हायाखै नामा बिनि थाखायनो एलायन्सआव थानाय सरकाराबो दिनै इउपिपिएलनि हेंथायै प्रमद बर' सारनि हेंथायै बाथ्रा बुंनो गोनां जादों नङा होनब्ला रायजोफोर दा आंनि टपिकखौ आं बेयावनो फोजोबबाय रायजोफोर नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मा बुजिनो मोनखो थारैनो बिस्वजित दैमारी सारनि बुंनाय बाथ्राफ्रा बेसेबां सैथो आरो बेसेबां गनायजाथाव आरो जोंनि बर' हारिनि थाखाय बेसेबां बाख्नायजाथाव बेखौ नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर लोगोसे रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक आरो चेनेलखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब